नलबारि जिएस स्पर्ट्स एसोसिएशननि आङो गाहाय नेहाथारि हिसाबै बेखौनो फोसावनो सानो जे जोङो प्रत्येक बोसोराव थांनाय 2018निफ्रायनो जोङो दिनैसिम रानिं कन्डिशनाव जों दङ। थांनाय कर'नानि थाखाय जों खेल होनो हायाखै। देग्लायबो जोङो पारमिसन अलरेडि जों मोन्दों। दा बेनिखायनो जों दा खेलखौ होनाय जादों। दा बेवहाय नलबारि जिएस स्पर्ट्स एसोसिएशन होनना बुङोब्ला जोङो फुटबलखौल' नोजोर बोआखै, बेवहाय भलिबल दं, एथलेटिक्स माखासे बुस्थु दं बेवहाय, आरो माखासे जिम आरो जिमनास्टिकनि माखासे बुस्थु जों बेवहाय लाबोनो नागिरदों। बेवहाय माखासे प्रसेस सोलिगासिनो दं। नलबारि जिएस स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय दिनै अपेनिं सेरेमनियाव आं बेखौल' बुंगोन, जोबोद मोजां मोनदों दिनैनि दिनाव। बोथोरा एसे गाज्रिमोनब्लाबो मोजांखौनो नुदों, रायजोफ्रा फैदों नायनो। आरो दिनैनि गेजेराव आं मोनसे खोथा बुंनो सानदों, बेवहाय नलबारि जिएस स्पर्ट्स एसोसिएशननि आन्दाराव एसेबां गामि खनायावबो दे दिनै बेवहाय बेलेग बेलेग डिस्ट्रिक्टनि बेलेग बेलेग जिल्लानि बेवहाय बाहागो लानाय नुनो मोन्दों। दा गहपुरनिफ्राय फैदों, ओरै अरुणाचल किमेननिफ्राय फैदों, लखिमपुरनिफ्राय फैदों, आरो धेमाजिनिफ्राय जोंनाव बेवहाय बेबायदि मिमां माने आनडेभेलप एरियायावबो दे गोजाननिफ्राय टिम फैदों। जों बिथांमोनखौ जोबोद गोसो गोरबोजों बरायदों आरोखि माने। नोंथाङा जि स्पर्ट्सनि आफादगिरि जानानै सेक्रेटारि जानानै बेनि हाल साल ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ माबा खावलायनाय होनना सानदों? जों बिनिफ्राय मोनसेल' मेसेज हरगोन, गावनि देहाखौ लाखिनो थाखाय जों बयबो गेलेनांगोन, गेलेनायफोर जों आग बारायबोनांगोन, आरो गेलेनायजों लोगोसे गावनि जिथु फरायनाय बे फरायनायखौ गाव लांफाबाय थानांगोन। आरो जोङो मोनसे नलबारि स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय जोङो मोनसे आफादारि बिथिङाव जोङो मोनसे रायज्लायनो नागिरदों। देग्लाय जों फुजाफ्राव माने जाहाथे उन्दै उन्दै हौवासा हिन्जावसाफ्रा जाहाथे हरनि समफ्राव माने जाहाथे जेरैबायदि घटना दाखालि जालांबाय, मानसि माने बेबायदि घटना, मानसि थैलायनाय घटना, बेखायनो जोङो मोनसे डिसिसन लानो नागिरदों जे जोङो आफादनिफ्राय जे बेबायदि हरनि 1टा 2टासिम जौ लोंना थानायफोरखौ जों टटेलि बन्द' खालामनाय, आरो एरियाखौ जों डेभेलप खालामनायनि नोजोरजों गथ'फोरखौ जों जाहाथे 6टा बाजि जानाय लोगो लोगो गासैबो न' लानानै फरायनायजों लोगोसे टाइम बाय टाइम जोंनि फिल्डआव गेलेनो फैयो। आं बेखौनो खावलायनो सानदों आरोखि माने। নলবাৰী স্পৰ্ট এছ'চিয়েশ্যনৰ উদ্যোগত আমি মুঠ 19 দিনীয়া আগন্তুক শ্ৰী শ্ৰী লক্ষী পূজাৰ উপলক্ষে আমি খেল অনুষ্ঠিত কৰিছোঁ। এই নলবাৰী স্পৰ্ট এছ'চিয়েশ্যনৰ এই খেলপথাৰৰ জৰিয়তে আমি আজি শুভাৰম্ভ আৰম্ভ কৰিছোঁ। আজি এই উদ্বোধনত আমি যথেষ্ট বিপুল ৰাইজৰ আমি সঁহাৰি পাইছোঁ। আগন্তুক দিনবোৰতো আমি নিশ্চয় ভাল আমি সঁহাৰি পাম। আৰু খেল প্ৰাইজ মানি টুৰ্ণামেণ্ট, এই প্ৰাইজ মানি টুৰ্ণামেণ্ট 50,000, গাঁও আঞ্চলিক ক্ৰীড়া সন্থাৰ উদ্যোগত ৰানাৰ্ছ আপ 20,000 আৰু উইনাৰ্ছ আগন্তুক শ্ৰী শ্ৰী লক্ষী পূজা উপলক্ষে গতিকে আমি অনুষ্ঠিত ফুটবল প্ৰতিযোগিতা ৰাইজক আমি অভিনন্দন জ্ঞাপন আজি আৰু সকলোকে আমি স্বাগতম জনাইছোঁ। অংশগ্ৰহণ কৰিছে बे खेलनि मिंमांमेरि इउनाइटेड एफसि जोंनि बे नलबारि स्पर्ट एसोसिएशननि दैदेननायाव टुर्नामेन्ट प्राइज मानि टुर्नामेन्ट আমোদজনক खेलनि रोमाঞ্চৰ খেল চলি আছে। जोंनि आपकामिं जेनेरेसननि नलबारि एफसि फरायसुलि एबा गासै ব্যৱধানত আগবাঢ়ি আছে। मोनसे मोजां बार्ता लाबोनो हागोन। অহাকালি অনুষ্ঠিত হ'ব खेलनि दारै जों बे खेल फोथारनि गेजेरजों जोङो गिदिर मोनसे खेल फोथाराव गेलेनो हानाय खाबु जाहाथे होनो हायो, जों बेखौ थांखि लानानै नाजागासिनो दङ। गिबि खेल बेखेवनाय हाबाफारिमोन, बेयाव जोङो गोबां रेसपन्स मोन्दों। पाब्लिकफ्रा गोबाङानो फैदों, आरो इयुननि जिथु खेल सोलिगोन बेफोरावबो जों आसा फारियो रायजोफोरा बेबायदिनो हेफाजाब होनानै जोंखौ थुलुंगा होनायजों लोगोसे मदद होफागोन। इयुनाव बे ओनसोलनि फरायसुलि बा जौगाखांनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ माबा बे स्पर्ट्सनि गेजेरजों माबा फोरमायनो सानदों नामा? नलबारि स्पर्ट एसोसिएशननि दारै एथलेटिक्स, जिमनेस्टिक आरो बे फुटबल, भलिबल बायदि बायदि गेलेमु जिथु आइडिया दं, बे गेलेमु आइडिया गासै डिपार्टमेन्टआवनो जोङो हानायखिनिखौ दैदेनलांनो जों बेबस्था लादों। दायो जोङो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनि दारै माखासे मेटेरियेल्स 50,000 इकुइपमेन्ट्स मेटेरियेल्स गेलेग्रा गेलेमु आइडियानि इकुइपमेन्ट्स जों मोननो थांगासिनो दङ। फैगौ 4 अक्ट' खालि जोंखौ लिंहरदों, जों लायनो थांसिगोन। आरो बेफोर जिथु स्पर्ट्स इकुइपमेन्ट्स दङ, बेफोर इकुइपमेन्ट्सनि दारै गासै साइडआव जोङो जाहाथे गेलेग्राफोरखौ जों सुबिदा होनो हायो, जों बेखौ नोजोर बोनानै जोङो दैदेनलांनो जों नाजागासिनो दङ। जों आसा फारियो